गोमो गोथां बाथगां दखना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै आखायाव फेनेथि बेग आरो फाइल लानानै बबेनि जाखो नोंसैनाय खानाय बानाय दिनैबो रिक्सा सायाव गाबोनबो अट' सायाव मानि थाखाय थांलाय फैलाय आगै क'क्राझार टाउनावलाय क'क्राझार टाउनावलाय गोमो गोथां बाथगां दखना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै लेखा फराखौबा मा रोंगौ आखायाव बेग फाइल लाबथिं बायनानै अफिस अफिस गिदिंबाय गोरा आगै DRDA अफिस PTC अफिस स्किम साख्रिनि सुलाद लायै लायै ददेरे बैसोखौ ओरैनो बफायलांहोनोसै नामालै आगै ददेरे बैसोखौ ओरैनो बफायलांहोनोसै नामालै गोमो गोथां बाथगां दखना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै साख्रि स्किमनि सुलाद लानायखौ ज्राब गारदो सैनाय ज्राब गारदो जरा जुलि स्किमनि फारसे गोसो होदो सैनाय गोसो होदो खाफालाव लिरनाय थायोबोला जुलिनि उनावबो जाफुंथारगोन सैनाय नोंनि गोसोनि हास्थायनाया जुलिनि उनावबो जाफुंथारगोन सैनाय नोंनि गोसोनि लुबैनाया गोमो गोथां बाथगां दखना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै आखायाव फेनेथि बेग आरो फाइल लानानै बबेनि जाखो नोंसैनाय खानाय बानाय दिनैबो रिक्सा सायाव गाबोनबो अट' सायाव मानि थाखाय थांलाय फैलाय आगै क'क्राझार टाउनावलाय क'क्राझार टाउनावलाय Bekar, ang sasabekar senggera
फागोला आं जाबाय नोंनि फागोला नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ गुस्थियाव नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ खावलायाव बेकार आं सासे बेकार सेंग्रा फागोला आं जाबाय नोंनि फागोला नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ गुस्थियाव नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ खावलायाव थायो आखायाव आंहा थाया नाथाय आउटगोयिंसो मबाइल थायो आखायाव आंहा थाया नाथाय आउटगोयिंसो बाइकखौ लाबाय आइखौ बुरखायना जिर' जाबाय आफानि बेंक बेलेन्सा हो जिर' जाबाय आफानि बेंक बेलेन्सा बेकार आं सासे बेकार सेंग्रा फागोला आं जाबाय नोंनि फागोला नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ गुस्थियाव नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ खावलायाव अनजालिया सोङो हाबा लानो आफाया थिनो खामानि मावनो अनजालिया सोङो हाबा लानो आफाया थिनो खामानि मावनो गुदुं जायो आंनि खर' मेलेम मादि जागोनहाय महा जारलासो हो मादि जागोनहाय महा जारलासो बेकार आं सासे बेकार सेंग्रा फागोला आं जाबाय नोंनि फागोला नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ गुस्थियाव नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ खावलायाव मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव सोङा मानो नोङो सना मा सोंनो आंनि सिगाङाव सिरि सिरि मानो गंसि फिनखो मोथो मोथो मानो थाफिनखो गोसोनि साननायखौनो फोरमाय फैया मानोनो बुङा मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव सोङा मानो नोङो
मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव आगोला बायदि मोनबाय एहे जावलिया बायदि मोनबाय फागुनी बायदि मोनबाय एहे जावलिया बायदि मोनबाय आगोला बायदि मोनबाय एहे जावलिया बायदि मोनबाय फागुनी बायदि मोनबाय एहे जावलिया बायदि मोनबाय नोंनि हायना महर मोखां नुनानै बुङा मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव सोङा मानो नोङो सना मा सोंनो आंनि सिगाङाव सिमांना मोगथां जाखो नोंजों गेलेनाय बे समा सिमांना मोगथां जाखो नोंखौ लोगो मोननाय समा सिमांना मोगथां जाखो नोंजों गेलेनाय बै समा सिमांना मोगथां जाखो नोंखौ लोगो मोननाय समा जिउनि आंगो सानबा नोंखौ जोनोमाव बुङा मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव सोङा मानो नोङो सना मा सोंनो आंनि सिगाङाव बुङा मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव सोङा मानो नोङो सना मा सोंनो आंनि सिगाङाव नोजोर बोहोबाय नोजोराव नों गोग्लैबाय नोजोर बोहोबाय नोजोराव नों गोग्लैबाय थाइनै मेगननि नों जारु सना ओइ जारु सना नोजोर बोहोबाय नोजोराव नों गोग्लैबाय नोजोर बोहोबाय नोजोराव नों गोग्लैबाय थाइनै मेगननि नों जारु सना ओइ जारु सना
नोजोर बोबाय नोजोराव नों गोग्लैबाय नोजोर बोबाय नोजोराव नों गोग्लैबाय थाइनै मेगननि नों जारौ सना ओइ जारौ सना मोदोमनाय मोदोमफ्रु बिबारनि जायो जेबोला आइलि जाइलि मोदोमनाय मोदोमफ्रु बिबारनि जायो जेबोला आइलि जाइलि सोमखोर गोसोम खानाया जावलिया बारनाय बारजों आंखौहाय नाफोनांबाय नोजोर बोबाय नोजोराव नों गोग्लैबाय नोजोर बोबाय नोजोराव नों गोग्लैबाय थाइनै मेगननि नों जारौ सना ओइ जारौ सना लिरा लिरा सानब्लाबो लिरनानैसो गोजोनबाय नोंनो गांसे लाइजाम नोंनो गांसे लाइजाम बावनो बावनो सानब्लाबो मानो हाया बावनो आं नोंनि महर मोखां हो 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 नोंनि महर मोखां रिंखांफैयो खोमा सेराव नोंनि गोदै रावा जाखांफैयो सिमां मोखां नोंनि महर हायना लिरा लिरा सानब्लाबो लिरनानैसो गोजोनबाय नोंनो गांसे लाइजाम नोंनो गांसे लाइजाम फोरमायहैगोन सना रोखा रोखा गोसोनि खोथा नैबे लाइजामानो नैबे लाइजामानो नेना थाबाय सना गोदै गोदै नोंनि लिरहरनाय नैबे लामायावनो गोरबो आंनि बिरलांगोन लाइजामनि महर लाना
लिरनानैसो गोजोनबाय नोंनो गांसे लाइजाम नोंनो गांसे लाइजाम लाइजाम नङा बियो आंनि जिउसो मिनि रंजा गेलेहैगोन नोंजों सना उसाव बादाव जायो फागिलि गोसो बुरखाय हाला आंखौ दिनै नों नङाब्ला गोसो नोंनि सहायनानै थानो नांगोन लिरा सानब्लाबो लिरनानैसो गोजोनबाय नोंनो गांसे लाइजाम नोंनो गांसे लाइजाम बावनो सानब्लाबो मानो हाया बावनो नोंनि महर मोखां हे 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 नोंनि महर मोखां रिंखांफैयो गोदै रावा जाखांफैयो सिमां मोखां नोंनि महर हायना लिरा सानब्लाबो लिरनानैसो गोजोनबाय नोंनो गांसे लाइजाम नोंनो गांसे लाइजाम मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो बुजिनो रोंलिया दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव
जायो गोसो आंनि उसाव बादाव नों सोर नों मानो खालामखो नों आंखौ जावलिया सोर नों मानो खालामखो नों आंखौ जावलिया बबेनिफ्राय फैयामोन नों मिनिखैदो मिनिनानै बेरखाङो दिनैबो गोसोआव आंनि महरा नोंनि लाजिस्लु मिनिनायजों फोरमायहां माहानै खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा ददेरे बैसो नोंनि रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा अनसायदो रजे नों गोरबो बिखाजों फोरमाय आंनि सिमा गैयै अननायखौ अनसायदो